जाबाय लोगोफोरा दायो माने बुकिंनि थाखाय फैसा एक माननि गेजेराव मोनगोन आरोना दा नोंथांमोना जास्ट खालामबानो जाबाय कमेन्टआव आं माने एडभेन्सार बाइक लागोन आरो बेखौ लागोन नोंथांमोना नुगोन उनाव So what's up everybody, welcome back to the channel. This is Daimu, the video creator. लोगोफोर नोंथांमोना thumbnail आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आं दा दंफैयो तेजपुराव फैदों आरोना न'निफ्राय ब्लगखौ लाबोआसै आङो दा बिटिटि आलि मोनफैबाय ओमफ्राय लामाखौ नायनो हागोन नोंथांमोना बिराद गाज्रि आरोना नै बाइख्ला बुइख्ला बिटिटिनि आलि ओमफ्राय ससे थांबाथाय तेजपुर मोनसिगोन दा आङो माने तेजपुराव बाइक नायनो होनना फैदों आरोना मोननै ब्रेन्डनि मोनसेया जाहैबाय केटिएम मोनसेया जाहैबाय रयेल एनफिल्डनि बबे मोनसेखौ लानाय जायो नोंथांमोना कमेन्टआव खिथाबानो जाबाय आं दा जास्ट माने बुकल'सो खालामनो फैदों आरोना मास मोनसे गाहाम लायो नालाय बुक खालामनायावनो ओमफ्राय आंजों औवारि फैफादों औवारिया हनै बायहेरायाव थांनायमोन हेलमेट गानलायनानै बियो रावबो सिनायिनि आरोना जेनेबा बाइक नायनो फैदों जों दा माने 150जोंनो फैबाय जोङो आंनि बाइकजोंनो ओमफ्राय थांनोसै दा दिलाराव माखौ फसायो नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं हासुना लाग्रो र' लोगोफोर फाइनालि जों दा मोनफैबाय आरोना डिलारसिम ओमफ्राय नैबेनो नै रयेल एनफिल्डआ फ्रियावनो प्रम'सन खालामनाय जाबाय आरोना नायनोसै र' थांबावगोन बुकिं करले कास्टम बुकिं करले कम हो जाएगा जों दा रयेल एनफिल्डआव नायखांबाय आरोना रयेल एनफिल्डनिखौ बारा पसन्द जायासै ओमफ्राय दायो केटिएमआव थांसैलाय र' केटिएमआव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम दा जोंनि टारगेटआ बेलेगखा नालाय आंनि टारगेटआ माने केटिएमनिसो लागोन सानदों नालाय र' नायलांबाय थादों जों दा लोगोफोर नै केटिएमनि श'रुमाव मोनफैलायबाय आरोना र' सिङाव हाबनानै नायनोसै आंनि पसन्द गारिया दंना गैया गारिनि सोमोन्दै लोगोफोर आंनि फसायनाय गारिया दा गैया होनबा एभेलेबल गैया स्टकआव ओमफ्राय नायनानै साननैसो उनावसो मोनफैगोन 15 दिनमान लागोन र' दादा 15 दिनसो लागोननो आरोना मोनफैनो उपाय गैया बुकिं खालामनानै दोनसै बुकिं खालामनानै नोंथांमोननो देखायगोन आरो मा गारिखौ लानो नागिरदों आङो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय मा गारिखौ लायोबा मोजां जागोन जुदि नोंथांमोननि चइस बायदि नोंथांमोना जायफोर एक्सपिरियेन्स मोननाय कमेन्टआव खिन्थायोब्ला आङो बुकिंखौ माने बिदिनो केन्सेल खालामनानै बेलेगबो लाफिननो हागौ आरोना जुदि नोंथांमोना एक्सपिरियेन्स मोननाय मानसिफ्रा सालायनानै मोननायफ्रा खिथायोबा माखौ लायोबा मोजां जागोन हाजोफ्राव खारनायफ्राव अफर'डनि थाखाय आरोना अफर'डनि थाखायसो लागोनांगौ बाइकखौ थ' नायलांबाय थाबानो जाबाय दायो र' एसे डिसकासन खालामनानै लानि प्राइसफ्रा माब्रै रायज्लायनानै लानोसै जाबाय लोगोफोरा दायो माने बुकिंनि थाखाय फैसा एक माननि गेजेराव मोनगोन आरोना दा नोंथांमोना जास्ट खालामबानो जाबाय कमेन्टआव आं माने एडभेन्सार बाइक लागोन आरो बेखौ लागोन नोंथांमोना नुगोन उनाव कि बाइक लोगों आप लोगों के मैंने फीचर
देखाबावो बुकिं खालामबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बबे बाइकखौ लानांगौमोन बा लानाङा दायो थांसै जों ओंखाम जाहैसै हटेलाव ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना लोगोफोर दा ओमफ्राय ओंखाम जानो होननानै हटेलाव हाबबाय जोङो हटेलाबो नै रेस्टुरेन्ट बायदि आरो फिसानो फै थांसै जानानै थांसै हटेल मौसुमि जानोसै जुस पिलादो मौसुमी का नशा जुस दे रहे हैं हमको मौसुमी का दै लोंग्रो दे र' थान्दा मोननायनि फार्स्टआवनो दङ जोंना सारायावसो लाबोखायो माबाखौ बोरमा बेदर ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय नै नारें खागजि ओमफ्राय थाइबें मा बिलाइ माबा जोगोनार ओमफ्राय निथिं आरो बाथोन आलु भाजा फान्थाव फ्राय ओमफ्राय आलु बाथोन दंबावो नै आलु भाजा सामब्राम आरो आलु बाथोन दंबावो नै बहुद बुरजा आइटेमानो माने मिरामिसबाबो उदै बुंखागोन आरो माने बेदर जायाबाबो मिरामिस जाबानो ओरैबायदि बरियाखा आरो बरिया थानो हाथारलामोननो जाग्रोबाय आसोला गारि गोदान लासिगोन नालाय आङो ओंखायनो वारिखौ जाहोग्रोबाय आङो फार्स्टआवनो गारिखौ मोनाबाबो पार्टिखौ बेनो जाहोग्रोबाय थ' आंबो जानोसै दायो र' मौसुमि का जुस पिलाता हूं अभी थाम्फैखौ गारख'ना फैनानै जानोसै दा गोथाव सारायखौ लखबखानोसै आं बिदैखौ नै बोरमा ग्रेभि जाना नायनि र' solid tasty नोंथांमोनहा फैयोबा जाफैबानो जाबाय बेहाय मौसुमि मेसेंजारनिफ्राय सिदा फैबानो मोनो बा जाबाय थानोसै आं नोंथांमोना नङाबा लुगैगोन ना दा नुलांबाय थागोन जों बहा बेरायगोन जों थ' लोगोफोर जों दा नै थेलामारा बारबोबाय ओमफ्राय बिराद गरम आरोना ओमफ्राय माबा थालायजों गरम मोननानै खर'आनो साजोबलायबाय हेलमेट गाननानै दा नारेंखल दाब लोंसै नै नारेंखल दाब एटात कै टका दादा हा 80 टका एटात पागल हो जाम रे मैं किमान दाम আমার দেখুন 20 টাকাতে পায় আরো আমি বিছিলে নয় নয় আমি বিছিলে কিমান লবি কিমান দিবি আপোনালোকে বিছিলে আপোনালোকে দি গলে আপোনাৰ হেৰি দিম না গোটাটো আপোনাক বিছিলে 100 টাকা জোৰা দি জোৰা 100 টাকা लोंदो आलु दादि ना मोनसेयानो जागोन आलु दादि डाঙर साइजनि थेलामारा लोंनोसै दा नै घरकट दादा याते थान्दानो অলপ কিবা আছে নিমখ আছে বেছি হেৰি নাই অকল ঢাপ যে অলপ নাৰিকল থকা অলপ মিঠা পালে হয় বঢ়িয়া কৰি আছে বঢ়িয়া না लोंगासिनो थ' लोगोफोर जों तेजपुरनिफ्राय मोनफैबाय ओमफ्राय दा नै माने दुगैखां लोबखां ओंखाम संग्रायाव थांफैनो ना लाबोदोंमोन नालाय नायोबा ओमफ्राय ना खर' ना माबा बेलासिजों नाजों जागोन आरो ना दिनै संगासिनो नै ओमफ्राय नै ना बिदै मोनखांबाय बाइकखौ दिनै बुक खालामबोनाय जाबाय आरो ना लोगोफोर थ' नोंथांमोना कमेन्ट खालामलायबानो जाबाय मा बाइकआ मोजां एडभेन्सारनि थाखाय माने मोननैयावबो नायदों आङो केटिएमआवबो नायदों ओमफ्राय माबायावबो नायदों आरो ना रयेल एनफिल्ड कम्पानियावबो नायदों ओमफ्राय फाइनालि केटिएमआव बुक खालामनाय जाबाय आरो ना केटिएम कम्पानिखौ दा बबे मोजां जागौमोन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरफिन ओमफ्राय जुदि आङो एसे सोरबाफोर एक्सपिरियेन्स मोननाय मानसिफ्रा नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला आं हयथ' केन्सेल खालामनानै गोदान लाफिननो हागौ आरो ना थ' दिनै आपडेटआ बेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन
बाय बाय।